मा जागोन जुदि बे हिन्जाव बुंनाय बाथ्राया थारमार बे दहाय फैनाय हिन्जावा थार बुंमारदोंमोन नामा जुदि राधानि हिन्जावमार बियो मा जागोन मा खालायगोन आङो मा खालायनांगोन आङो मा खालायनो बे जुदि हिन्जाव गिबि बिनि आंखौ जुदि गारनानै थाङो आं मा खालायगोन आंखौ जुदि गारना थाङो राधाया बाथ्राया सैथोमार नामा मा खालामगोन दा आङो आंखौ मा राधाया फोथायखेबस' खालायमारदों नामा बे हिन्जावा थारखौनो बुंमारदों राधाया आंखौ फोथायखेबस' खालायमारदों बेयाव गुबुन हिन्जाव दंबावो मानो बेबायदि खालायनाय नंगौना नङा माबोरै मोनथिनो आं थारखौ बे हिन्जावा थार बुंमारदों होननानै नै दाखालि बक्सिया नुनाय हिन्जावा बेनो नामा बक्सिया अबाव थांखोथाय बक्सिया होमब्ला राधाया आंखौ थगायमारदों नामा दाखालि नुनाय हिन्जावानो बेनो खोमा बक्सिया नुदों होननानै बुंनाया गथ'बो सासे दं होननानै बुंदोंमोन राधाया आंखौ होनबा फोथायखेबस' खालायमारदों राधाया गुबुन हिन्जाव दंबावो बेनो बे दाखालि नुनाय हिन्जावा बेनो राधाया आंखौ थगायदों राधाया गुबुन हिन्जावबो दंबावो आंखौ थगायदों दहाय फैनाय हिन्जावा सोरमार बुं नों आंखौ थगायदोंना नों आंखौ सानफ्रोमबो थगायबाय थायोमोन नों आंखौ आगोलनिफ्रायनो थगायबोदों बेयो नोंनि हिन्जावना बेयो नों थगायदों आंखौ नों थगायदों नों आंखौ एसेबां बोसोर खोमसियाव दोनबोदों बे हिन्जावा नोंनिनो हिन्जावमार बेयो नङाब्ला बेयो मानो बेयाव फैनानै बेबायदि बुंफैनो नोंनिनो हिन्जावना बेयो बुं मानो सिरि मोनाखै दा नोङो मानो उन्दुना थादो बुं मानो बुङा जेबो नोङो मानो उन्दुना थाखो दा नोङो मानो बुङा आंखौ थगायनानै दा नों बेबायदि उन्दुना थाबा जागोन नामा बेबायदि उन्दुना थाबा जागोन आंखौ अना नों मोजां मोना आंखौ नों बे हिन्जावखौसो मोजां मोनो बेखायनो नों आंखौ थगायनानै लाखिदों नों आंखौ अननायमोनब्ला मोजां मोननायमोनब्ला नों आंखौ थगायनाय नङामोन खिथागौमोन नों आं खानिखायनो आंखौ गारनानै नों बेजों थांबाय थायो नों बेखौसो मोजां मोनो आंखौ खानिखाय नों गारनो नाजाबाय थादों नाथाय बे हिन्जावा नोंनि हिन्जावानो जायानो जा बेयो नोंखौ आंनिफ्राय माब्लाबाबो गोजान खालायनो हाया नों आंनिल'खा आरो आंनिनो थागोन नों आंनिख्रुइ बेखौ बांसिन अनो ना माब्लाबाबो जानो होआ आं बेबायदि नों आंनिसोखा नों दा थाब मोजांल' जा नोंखौ गोजानाव लाना थांगोन आं बयनिफ्रायबो गोजानाव बेयाव दोना आं नोंखौ आंनि फोथायनायखौ नों सेफायदों आं मेगन खानिखाय नों आंखौ फोथायखेबस' खालायदों जेबो मिन्थिनाय नङा होननानै नों बै हिन्जावजोंसो थाहैबाय थायो बेबायदि आंनि फिसा आरो आंखौ गारनानै नोंखौ बे हिन्जावजों माब्लाबाबो थांनो होखाया माब्लाबाबो थांनो होआ आं बिजों बै हिन्जावनि साननायखौ माब्लाबाबो जाफुङो आङो आरो बेबायदि हिन्जावा माब्लाबाबो आंनि बिहारि जानो हाया बेखौ आंनिफ्राय सिखोमानानै हाबा लादोंमोनब्लाबो बियो नोंनि हिन्जाव जानो हाया आं बेखौ माब्लाबाबो गनायखाया आंल'सो नोंनि हिन्जाव आंल' गैया साला बे बिफानि थाखाय फैनांगौ जाथारबाय दाथ' सिङाव हाबहैनोनो गिनाय मोनदोंलै आङो थांथारनोसै आरो इसोर भगबान मोजाङै लाखिदे जेन रादाया जेबो खिन्थायाखै दे इसोर प्रभु इसोर आल्ला तेरे नाम मेगन फुवारना नायहर हाबहैनोसै आङो हस्पिटाल सिङाव ओइ मोसौ साला
मोसौ बेयावसो दंफैयो नोङो आफा नोंखौ लोगो मोनबाय बेयाव थौदो खार मोसौ साला दहायनिफ्रायनो नागिरगासिनो आं साला मा नोमफाखौ थांफैदों बेयाव आफा रायबाय थानायनि सम गैया माबोरै थौ बेनिफ्राय नङाब्ला जेलाव थांनानैसो रायबाय थानांगोन नोङो माबोरै थौ मा बुंलाबायदों फाग्ला जाबाय नामा नों फाग्ला नङा आफा रादाया हुस फैबाय मा औ माबोरै हुस फैखो बेलाय माबोरै हुस फैनो हानाय बियो नोंखौ आं माबोरै मावनो होदोंमोन खामानिफोरखौ नोंनो माथो सफैयाखैमोन बे सैमा बांग्रायालाय मा हुस फैलाखो बेलाय थैनाय मानसियानो थांखांफिननानै साला सैमा बुंदाया नंमारगौना नंमारा हुस फैमारगौ नामा फैदोंलै आफा हुस फैदों बेनिखायनो आं नोंखौ नागिरगासिनो माबोरै खारलांसै बे जायगाखौ गारनो होननानै नोंहाथ' फनानो नाङा मा साला सैमा आगोलनिफ्रायनो खिन्थानो हाया नामा नोङो आं लांथाया हस्पिटालसिम हाबहैबाय दै सेस जासिगोनलै नोंसोरजोंबो साला जेलाव थानांसिगोन नोंसोर जाखालायबाय था आं खारनोसै बे जागारनाय अमा बुंदाया साला बेखौ बुथारनो हाबासो आं सान्थि मोनगोन आफा बेफोरखौ सानबाय थानायनि सम गैला खारदोसो माबोरै रादाया दासिम जोंनि मुंफोरखौ लाबायानो स्टेटमेन्ट होलायलांबाय खोमा नों मा खालायबाय थादों थालै जि खालायबाय था थांसै आं मोनथिला रावखौबो खारग'बाय नों दिनैथ' खारग'बाय नाथाय सानसेब्लाबो फैफिनगोन आं सानसेब्लाबो नोंखौ बुथारना सारिथारगोन आं बे दुनियानिफ्राय नों बायदि सुखौ आं थांना थानो होखाया दिनै खारग'बाय थांनोसै आङो नाथाय फैफिनगोन रादाय फैफिनथारगोन आङो माथो आरो खमायाव थांखौलै मा बेमार बेबो हमनोनो हाया औलै आयं सन्जिब माथो मानसियानो गोथै बायदिसो जानानै थाबाय मेगनाल' नायबाय थायो माबायदि बेमार बेफोरलाय नुफेरा खोनाफेरानो बेफोरबायदिबो जायो सोरबा मानसिजों गोथै बायदिसो जानानै थाबाय थांना थानानैबो गोथैसो औ आयं बे बेमारा बिराद गिदिरलै आयं मानसिया गोथां थानानैबो गोथै बायदिसो जानानै थायो बाजै मा बुंनाय डक्टरा माबा रायज्लायबावदोंमोन ना डक्टरजों औ सन्जिब डक्टरनियाव थांदोंमोन सोंहैबावदोंमोन आङो बेनिफ्राय माथो बुंखो मा बुंनो डक्टरा बुंदों खर'आव गाज्रियैनो दुखु मोनदों बेनिखायनो खमायाव थांदों होननानै दा माब्ला मोजां जागोन जाया बेफोरखौ खिन्थानो हाया होननानै बुंदों माबायदि डाक्टर बिसोरलाय बेमारखौनो फाहामनो हायाबा मा खमा बेलाय मानो फाहामनो हाया डाक्टरा माखौ डाक्टर फरायगारदों बेफोरखौ फाहामनोनो हायाबा मुङावसो डाक्टर आंनि फिसाखौ फाहामनोनो हायासै खायसे बेमार बेबायदिनो आयं मानसिनि आखायाव थाया डक्टरबाबो फाहामनो हाया ओरैनो बाजै बेसेफोर सम नांगोन होननानै बुंदों मायबाफोर बेबायदि बुंदों नामा जेबो बुङाखै मोनथिया होननानैसो बुंदों मोजां जानोबो हानाय मोजां जायाबो जानो हानाय होननानै ट्रिटमेन्ट लाबाय थानो होदों मा जाबावगोन आं जेबोखौनो सानख'नोनो हाला मा खालायनो अरे ये पेशेंट की बीवी तो यहाँ पे बैठी है अंधी गई की शिकार तो अंदर है पता नहीं ये मूर्ख दोनों साला कहाँ पे चला गया बॉक्सी ने तो कहा था मेडिकल पे मिलेंगे या तो कोई नहीं है कोई गड़बड़ तो नहीं है कहीं ये दोनों बाप बेटे मुझे फंसा के कहीं चले तो नहीं गए रुको इस अंधी से बात करके देखता हूँ क्या बोलता है ये बहन हाँ? कौन मैं हूँ बहन तुम मुझे नहीं पहचानते हो मतलब कौन हम कभी मिले हैं हाँ कुछ ऐसा ही समझो मैं हाँ मतलब बहन सॉरी मैडम मैं सर को देखने आया हूँ सर बहुत अच्छा इंसान है सर ने बहुत हेल्प किया था मेरा मुझे सर के बारे में पता चला तो मुझे रुका नहीं गया तो मैं हॉस्पिटल में देखने आ गया मुझे बहुत दुख हुआ सर के बारे में ये सुन के हाँ, लेकिन वो अभी कोमा में चले गए फिर से होश आए थे लेकिन कोमा में चले गए कोमा फिर तो ठीक है ये तो वैसे भी मर गया इसको जहर दे के क्या करना ये तो जिंदा लाश है
ये तो ऑलरेडी मर चुका है, मरा हुआ आदमी। कोमा मतलब मरा हुआ। मरे हुए इंसान को जहर देके क्या करना। तुम कहाँ से आए हो? कहाँ रहते हो? चले गए क्या? शायद चले गए। औवा थांगोन र'। गथ'आबो थानो बाबाय बियो। थानो जानो मोजाङै सुखु मोनाखै बियो। न' थांसै। बाबाखौबो न' लादो थांसै। लांगोन र' बाबाया हामाखैना। मा खालायनो आं जेखिबो राहा गोथे बायदिसो जाबाय आङो। गुबुन फारसेथिं ओजा रितुआ। अ बाजै रितु बाजैखौ लोगो मोनबाय नोङो? औ सन्जि मोनबाय। बेनोथ' दा टेनसननि बाथ्राया। सासेखौबो बेबायदि खालायनानै दोनबाय। गुबुन फारसेथिं दा आरो रितुनि प्रब्लेम। थारमाने नोंसोर सानैबो लोगो मोनलायबाय? हे बेनिफ्राय दा मा जागोन बाजै? नोंसोर सानैबो मोजाङै रायज्लायबाय नामा? खोथाफोरखौ बुंज्लायलायबाय? बुंनायाथ' बुंबाय, नाथाय रितुआ आंनि बाथ्राखौ एसेबो खोनासङा। आंखौ होखारसो हरदों। होखारहरदों? औ, रादायनि केबिननिफ्राय आंखौ होखारहरदों गाख्रबनो। आं सानखादोंमोन बाजै बाथ्राफोरखौ मोनथिलायनायनि उनाव बेबायदिनो जागोन होननानै। आरो आं मोनथिनायाव बाजै उन्दैया एसे अख्राखा। उन्दैनिफ्रायनो गावनि गोसोनि बायदि नागिरनायखौ मोनजोबदोंना, बेनिखायनो अख्रा एसे बाजैया आं मोनथिखागौ। मा खालायनो आं सन्जिब? सोरखौ मा बुंनो, सोरखौ बुजायनो, मा खालायनो, मा मोनजाजोबदों आं। खर'आनो खामानि होआखै। जागोन थर' बाजै। आं आवगायनो रादायखौ गिबियावनो बुंखादोंमोन। बेफोरखौ दा खालाय, सानसे समाव सुखु गैयै जागोन न'खरा होननानै। दा दिनै जाबायानो बेबायदि। आंनि बाथ्राखौ एसेबो खोनासङासै बियो। हरखाबनो लानाङि डिसिजनखौ लाबाय। दा दिनै मा जालांखौ? बेखौनोथ' मा बुंबावनो। बिनि गोरोन्थियानोथ' बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थि जाबाय। दा बे जाखांनाय गोरोन्थिखौलाय माबोरैथ' सुद्रायनो हाबावनो? औ बाजै, दाथ' सोलायनो हाला। गासिबो न'खरानो दा गोरोबलायनानै मोजाङै गोरोबलायना थानांसिगोन आरो। अबाव गोरोबनो सन्जिब? रितुआ बुजिनोनो नाजाया। आंनिबा बाजै दा गोरोबना थानायानोथ' मोजाङानो दिनै ज'यैनो थानाया। दा खिन्थु रितुआ खर'फोरा एसे गाज्रि जानानै दं बायदि मोनदों आं बाजैखौ। जेनेबा दा रादायाबो बेबायदि अबस्था जाबाय। बाथ्राफोरखौबो बाजैया मोनथिबाय। दा हाजारबाबो बिनिया एसे सानख'नो हाखायाखै बियो। खर'फोरा खामानि होखायाखै। आंनिबा बाजै नोंसोरो दा जेराव दङ बेयावनो थाहै। रितु बाजैजों फैथ'नाङा। औ, बेलाय अबाव गावसोरजों जोंखौ लाखिनो? आंखौ खाथियावनो थानो होआखै, अबाव आरो न'आव लाखिनो? औ, आरो ओरैनोबाबोथ' रादायखौ दा हस्पिटालावनो लाखिखागोन डक्टरा। बेनिखायनो नोंसोरबो गावबागाव न'आवनो थालायदो। आरो बाजै नोंसोर न'आव थांबाबो थांजासिगोन खोमा दिनै। जेनेबा बेयावथ' नार्स थाखायोना, नायखागोन। इसेबां माबा गैलाना। मायबा प्रब्लेम जाबा डक्टरा जेनेबा फन खालायनानै खिन्थाहरखागोन। न'आव थांनोब्ला थांदो। बाबुआबो एसे खस्थ' मोनबायना, फैफिननो हागोन उनाव। आइयाबा मा खालायो? आइजों रायज्लायहैनि र'।